मोनसिगोन। खालामखांबाय बेनिफ्राय दायो टाइमा खैथा जाखो नोंसोरनो खोन्थानो नागिरबाय आं। स' नायदो टाइमा खैथा जाखो 2:39 जाबाय हरनि। उन्दुनोथ' ओंखारबाय जाला मेगनाबो बोरैबा मोनजोब्बाय। हेल' गासिखौबो आरोबाव फिन खनसेबाव नैबे गोदान भिडिअ'आवहाय बरायफिनबाय। जेबो कन्टेन्टस गैया, माने भिडिअ बानायदों ओरैनो जास्ट। बेनिफ्राय जेबोथ' बेबायदि माबा मोनसे टपिक्स लाना फैयाखै। बेनिफ्राय जेनेबा दा टाइमाहाय 5टा जानोसै। बेनिफ्राय 5टानिफ्राय आङो जास्ट ओरैनो माने स्टाडि खालामगोन आरोना। ओमफ्राय बे स्टाडि खालामनायखौनो आङो माने भिडिअ बानायगोन होननानै आङो बे भिडिअखौ लानाय जाबाय। बेनिफ्राय जेबो बेबायदि इम्परटेन्स टपिक्स गैया। बेनिफ्राय जेनेबा बेबायदि माबायाव मा होनो बेखौ इउटुबाव फैनायनिबो जेबो एथ'बां बिदि जाहोन गैया। जास्ट ओरैनो आङो जा मावगोन बेनिफ्राय जा खालामगोन बेखौनो ओरैनो होसाबलाबायनो होननानै आङो बानायलाबायदों। माने एखमबा एसे बरिं नाङो, ओमफ्राय मा खालामगोन मागोन बेबायदि जायो। बेनिफ्राय जोङो ना बेनिफ्राय बेबायदि जानायाव एखमबा माने मोजां ना गाज्रि आं मिथिया, बेखौ आङो सुइस खालामबाय माबाय, ओमफ्राय बिनिफ्राय आङो भिडिअ बानायबाय, ओरैनो चेनेल खुलिबाय होबाय जास्ट ओरैनो। बेनिफ्राय बेहायथ' आंना जेबो भेलु गैया होननानै आङो सानाबाबो जेनेबा सानना लादों दा। जेबो एथ'बां माबा गैया, इम्परटेन्स गैया। बेनिफ्राय जायखिजाया नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ, माने मोजां जागोन होननानै आङो आसा खालामो। ओमफ्राय स' आङो दिनै मा खालामगोन बा बे टाइमाव मा खालामनो नागिरदों बेखौ आं खोन्थालांबाय थागोन। टाइमा जाबाय बेलासिनि 5टा जानोसै। स' नायलांबाय थादो। आङो दा मा होनो गाइखेर फुदुंनो नागिरदों। गाइखेर फुदुंनानै लोंग्रोनोसै आङो एसे मोजां मोननायनि। स' गाइखेर फुदुंग्रोनोसै आङो। नायलांबाय थाबानो जाबाय गासिबो। स' नायलांबाय थादो। गाइखेर फुदुंना लाबोनानै माने लोंग्रोनोसै आङो एसे गाइखेर फुदुंनानै। स' गाइखेराथ' फुदुंखांबाय, ओमफ्राय दायो आङो एन्थाब बानायनो नागिरदों। एन्थाब एवनानै जानो नागिरदों आङो, मोननैल' बानायगोन। स' नायलांबाय था। आं बारा बानायनो रोङा दे, नायलांबाय थाबानो जाबाय। दायो आङो माने एन्थाब एवनो नागिरदों ओरैनो जास्ट मोननै एवना जानोसै। मोननै साहाजों जानोसै बेखौनो। नारेंखल दङ सिङाव, नारेंखलनि बियो गोथाव जागोन। गुदुंल' जाग्रोथों र', जागोन होनबानो गोथाव जागोन बायदि मोनदों नारेंखलनि। केमेरा एंगेलफ्रा बोरै बोरै जायो मिथिलाय लाङालै, दोनलाबायबायसो खिन्थु। जायखिजाया लोंसै। जाखांबाय, दाना दसे स्टाडि खालामसै। नायलांबाय थादो गाइस। टाइमा बारलायलांबाय नै 5:11 जाबाय। आं 5टानिफ्राय बानायनो होनदोंमोन, 11 मिनिट लेट जाबाय आङो।
स्टाडि खालामखांबाय बेनिफ्राय दायो टाइमा खैथा जाखो नोंसोरनो खोन्थानो नागिरबाय आं नायदो टाइमा खैथा जाखो अफ जाबाय लेपटपा अन खालामनि र' हरनि 2:39 जाबाय हरनि उन्दुनोथ' ओंखारबाय साला मेगनाबो बोरैबा मोनजोब्बाय एकदम उन्दुनो लुगैबाय आरोना ओमफ्राय उन्दुनोबो बादों दा उन्दुनांगौबाथाय खैथा सिखारनो रोंगोन खुनु पात्ता गैया आरोना मथा मथि 9टा 8टाबो जाहैनो हागौ ओमफ्राय गतिके आङो माने उन्दुला आङो ओमफ्राय गाबोन बेलासियाव उन्दुनोसै आङो दसे ओमफ्राय मोनायावथ' नायनो हागोन हाला खिन्थु बिसास गैला गाबोनहाय दसे नायनो हाबानो जाबाय गाबोन उन्दुनो ओंखारबाय गोजांबायबो माने हर थौदों बांसिन गोजांदों बेबायदि जादों स' नायबाय थादो दसे आरो स्टाडि खालामनोसै भिडिअ गोबाव जाबाय माने भिडिअआ गोलाव जासिगोन आङो माने भिडिअखौहाय बेखिनियावनो दोनथ'नोसै स' नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन गासैनिसिमबो भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ होबाय बेनिफ्राय बेबायदिनो आङो माने गोदान भिडिअ लाबोबाय थागोन स' नायलांबाय था स्टाडिनि आङो भिडिअ लाबोबाय थागोन आं जेसेबां माने स्टाडि खालामगोन आं बेखौ आं जेसेबां खालामो बेखौनो होबाय थागोन आङो बेनिफ्राय एक्सट्रा भिडिअबो होनो नाजागोन बेनिफ्राय स' भिडिअआ बेखिनिसै दिनैनिया स' थेंक इउ बयनिसिमबो